नै आइना फाजाखो आयै मानो गाबखो नोंनि फिसा दावगागुरि गामिनि मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै संसार जानाय साबित्रि गथि गनथिया पुर्नगतिया गावनि भक्त फिसाफोरखौ लानानै जानागुरु मैनागुरु लानानै बायदि फुजारि लानानै बायदि फुजा फालिदों आइ बिमा नों बिमानि मुङै रेबें रेबें मान बावदों आयै बिमाखौ जाहोबाय लोंहोबाय नोंनि फिसाफ्रा होनोहाय नों बिमाया अननांगोन नोंनि दिनैगो नोंनि फिसाफ्राबो दिनै मोनजाबाय मोनलोंबाय जा मोनजादों जा मोनलोंदों जा मोनगांदों बेफोरखौनो दिनै गासिबो दिनै गनायना लानांगोन दहाय नों बिमाया अनदो बोरखौ होदो दहाय दिनै मुनुसमया जानानै सुबुंफ्रा बायदिसिना बायदि मैया खैदां खैफोद आफोद बिफोद दुखु निदानाव दिनै गोग्लैदों बेफोर दिनै लोमजानाय साजानाय बिसियारि जादों बेफोरखौ गासिबो नों बिमादि लांजोबनांगोन बयनो जाफुंसारखौ खालामदों नै दिनै बेफोरखौ नोङो दिनै जारिना गालांनांगोन नै दिनै सना फिथाइफोरखौ मोजां मोजां जारिना गालांनांगोन जाहाथे लोमजानाय साजानाय रग बियादि खैदां खैफोद आफोद बेनिफ्राय बासायनो हानाय जों बायफोरखौ होनांगोन आइ बिमा बाहाय नों बिमाखौ खुलुमै सिबियै नोंनि भक्त फिसाफ्रा जेब्लाबो दिनै मुलुग संसाराव जेब्लाबो जै जै मै मै राम नामै सोरखिदों आइ बिमा दहाय आइ दिनै बोसोर गोथिखौ लानानै नोङो जाहोबाय लोंहोबाय नोंनि बोसोन बादियैथ' टाइम टेबोलखौ जों होसोनो हायाखै आइ थेवबो दिनै नोंखौ जोबथारनायाव दिनै जाहोबाय लोंहोबाय नों बिमाखौ दिनै गंगा देबि बिमानाव आइ बिमा सामुगा देबियाव जों लांनानै नोंखौ दिनै जिरायहैनोसै दहाय आइ बिमा नों बिमा दिनै गोलांनायाव लामा सामायाव बिपद आफद खैदां खैफोद आफोद बिफोद खोख्लैनो मोननाय नङा दामनायाव देनायाव मोसानायाव खान्थि जादोंबा दाय दसाखौ फोरमानांगोन जाना गथ'आ गाबखौनो बिसोरनांगोन दाय दसाखौ फोरमानांगोन भुल थारथि खालामदों दाय गासिबो दिनै बेखौनो मोनजाबाय गोजोनबाय थानानै नोंनो बोर लांदो आयै दिनै नोंनि नोंनि गथ' फिसाफ्रा सोरखौबा रायखांदों सोरजोंबा सावै जादों सोरजोंबा जादों सानथ्रिफोरजों बायदिसिना मिनि जानाय खालामदों बेफोरखौ आइ बिमा दहाय आइ नोंखौ जों बिमाखौ दिनै नोंनो सनानि आसनखौ जों होनो हाया बिनि थाखायनो नोंनि फिसाफोरखौबो नों लांजोबदो दहाय आइ बिमा नों लांनांगोन दहाय आइ बिमा दे आइ बिमा आंनि फिसा फिसौखौ लानानैब्लाबो मेगनाव मोदै खुगायाव मोदै दिनै बेसेबांबादि दुखु सुखुफोरनि बेसेबांबादि सहायनानैब्लाबो नोंसोरनि दिनै बेसेबांबादि फंनैसोनि बेसेबांबादि दिन्थुनो आरो दिनै फिसाखौ लाङो दे आं फिसाफोर महाशक्ति साबित्री गथि सोरबाबादि बेसेबांबादि साख्रि बाख्रि गैया साख्रि बाख्रिनि थाखाय आंनि सायाव बोर बिदों सोरबाबादि बेसेबांबादि न'खर संसारनि थाखाय बेसेबांबादि सुखि सान्थि जाथों होननानै बोर बिदों सोरबाबादि बेसेबांबादि संसाराव मुलुग जानानै जोंहा जुदि लादों नाथाय सनानि सन्तान मोनाखै नों बेखौबो होलांनांगोन आयै
समाया जानानै दाय दसायालाय मावफ्लाङो सोरनिबा इनायाव सोरनिबा बायदिसिनायाव दहाय बेफोरखौबो सन्तानखौ होलांनांगोन नाथाय मुलुगमायाव फिसाफ्रा हायसा नंगौना नङा फिसाफोर मोननो होनाय दिनै फिसाफोर दिनै मोनखांनायनि उनाव गाव गावनि दिनै गथ'फोरनो दिनै फिसा फिसौखौ मारै गियान होनांगौ मारै बोसोन होनांगौ दिनै रावबो मिथिया फिसाफोर बेफोरखौ नोंनो फोरोंबाय थानांगोन आइ बेजों लोगोसे दिनै सोरबाबा दिनै आथिंजों होलांदों सोरबाबा आखाइजों होलांदों सोरबाबा दिनै फिसाफोरनि सुवाजों सुब्ला फोलांदों सोरबाबा दिनै फिसाफोर दिनै दैमा अखमायाव दिनै फिसाफोर दिनै फोजाव हरदों फिसाफ्रा बेफोर दाय दसाखौल' खेमा होनांगोन आइ गासिबोथ' नङाना आइ उन्दैयाव बियो फिसाफ्रा दिनै सनानि सोंखांनांगौ दिनै गथ' गथायनो रोंनांगौ नाथाय बिमा बिफाया दिनै फिसाफ्रा दिनै गाबै जाबाय खजलै जिनायखौ नुयोब्ला दिनै मेगनाव खनदैखौ लानानैब्लाबो खुगायाव खनदैखौ लानानैब्लाबो होनांगौ जायो फिसाफोर नाथाय होनदों फिसाफोर मोनबा मोननानै गाव गावनि फिसाखौ आथिंनि दाखालाव फिसाफोर आथिंनि दाखालाव जाख्लाब जुख्लाब दाखालाव फिसाफोर सनानि गाज्रि सोदोबजों जानाय फिसाफोर गाज्रि मोजां होननानै माइ गाबनानै दाजुगाय फिसाफोर जुजाय होननानै दाजौगा फिसाफोर खबरदार फिसाफोर जाय मुलुगमाया फिसाया गावनि हांखोनि फिसाखौ आथिंनि आखाइजों खालामनानै जागोन बे मुलुगमाया फिसाया गावनि फिसानि सायाव साया सायखौ मोननो थाखाय दिनै बेसेबांबा खस्थ' दङ फिसाफोर बेसेबांबा खस्थ' दङ दिनै आंनिफ्राय नोंसोरो आंनि बिखानिफ्राय दिनै मा गोसोया होलांगोन मा गोसोया हरगोन फिसाफोर
Rasa tuh saya nada menteri nada. Salahnya ambil. Kami kan lagi cuma kue nak ya. माइ खानाया गयना फाथिया बोरो बोरो आदा गानग्रा जोमग्राया नङाब्रा जों लाबोनाया Aku maling kaya. Aku kebakaran lagi. Aku kebakaran lagi. Lapan, ambil gambar gambar yang mana pun, ambil gambar besar. Kasih ni ambil gambar gambar gunung kasih sebelah. Kita bukan turut, kita bukan turut. Này này, cố tính thật đấy. Ơi, cái gì?